नों आंखौ मानो गारनानै थांखो? आयै! आयै! आंखौ मानो हारसिङै गालांखो? आयै! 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 आयं आयं आयै! आयं आयै! आयंलै सिखा आयै! आयं आयै! Rindaw! Ayah kena! Oi, Rindaw! आयं Ayoy! जोंखौ मानो गारनानै थाखो Ayoy! आयं नोंनि अनगा जोंहा सोर दंबावो नोंनि बिमा बायदि अनोमोन Ayoy! नोंनो आंखौ फिसा बायदि अनबोयोमोन आयं Ayoy! दा सोर अनबावगोन आंखौ आयं Ayoy! Ayoy, bingung aku!
लिभिस्टन नों बेयाव औ ददेरे आं फैदों आं खोनाना जोबोद दुखु मोनदों आं मा खालामबावनो आंनि खाफालानो बिदिनो दानानै हरजाखानाय बिदि होननानै गोसोखौ एसेबां लोरबां दा खालाम नों ददेरे गोसोखौ हमथा गोसोखौनो हमथाबाबो हाला आङो आइयादि आंखौ बेसेबां अनोमोन नाथाय बियो आंखौ नागारलांबाय आं मा गोसोजों थानो हाबावनो ददेरे नों दुखु दाजा नोंजों लोगोआव आंबो दं नों फरायहैफिननांगौ आं नोंखौ लांगोन लिभिस्टन आं गोसो गैला आं फरायला बिदि दा बुं नों ददेरे नों फरायनांगौ थु आं नोंखौ दिनै लांगोन ओहो आं थाङा लिभिस्टन आं थाङा आं फरायनो गोसो गैला नों थांफिनदो थां नों मोजाङै फरायहैथां ददेरे नों बिदि दा बुं नों फरायहैथारनांगोन आं नोंखौ लांथारगोन ददेरे ओहो आं थाङा नों आं थाङा होननायखौ मानो बुजिया लिभिस्टन नों थांफिनदो थां ओहो ददेरे आं लांफाथारगोन ओहो आं थाङा होनबायना नों थांफिनदो थां आं थाङा नों थांदो होनदों लिभिस्टन नों थां नों आंखौ मानो हारसिङै गालांखो नोंनि अनगा आंहा सोर दंबावोमोन आयै आं दा बोरै हारसिं थानो हागोन आयै नों आंखौ मानो बावगारलांखो आयै आं हारसिं थानो हानाय नंला आं गोसोखांबाय थायो आयै नोंनि आंखौ अननायफोरखौ आं सोरजों थाबावनो आयै
आरो आं सोरखौ आयै होननानै गाबज्रिबावनो आयैलै नों आंखौ मानो गारलांखो ददेरे ओइ ददेरे ददेरे नों मानो इसेबां दुखु जाबाय थादों जानानै थांखांनाय समफोरखौ दुखु जानानै मोनफिनाना नों दुखु दाजा ददेरे गोसोखौ हमथा ददेरे नोंनि दुखुखौ आं नायनानै थानो हाया रिन्दाव आं थानो हाला आंनि बे गोसोआ हायखौल' गोसोखांबाय थायो हायनि महराल' आंनि बे जिउआव जाखांफैबाय थायो आं बोरै बावनो हायादि आंखौ बेसेबां अनोमोन हायै नों आंखौ मानो बावलांखो आं मिथिगौ ददेरे नोंनि आइया नोंखौ इसेबां अनोमोन आंखौबो इसेबांनो अनोमोन नोंनाव दा बेसेबां दुखु जादों बिदिनो आंनावबो दा दुखु जादों रिन्दाव आंहाथ' दा रावबो आंगोआनो गैला आं दा सोरजों थानानै सोरनि अननायखौ लानानै थांनानै थानो हाबावनो ओइ ददेरे नों मानो बिदि बुंदों आंहा दा रावबो आंगो गैलाना नों इसेबां मानि दुखु दाजा ददेरे नों गोसोखौ हमथा गोसोखौनो हमथाब्लाबो हमथानो हाला आङो आंनि गोसोआनो दुखुजों दोरफो दोरफो खामग्लिजोब्बाय आं दासो मिथिबाय बिमा बिफा गैजायै निखावरि जिउआ माबायदि दुखु जायो आं दासो बुजिबाय ददेरे आं बुंबायना नों बेफोरबायदि दाबुं जों सानैजों अनलायनानै थागोन ददेरे आरो नोंखौ अरायबो अनगोन ददेरे